So hello लोगोफोर good evening नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ टाइटेल थाम्बनेल इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय दिनैनि आपडेटआ मानि सायाव जागोन भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलां आरो आंनि भिडिअखौ अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबाव आरोना लोगोफोर बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो फैदों दा जोंनि बे प्रब्लेमाव नोंथांमोनहा जोंनि इउटुबार लोगो नोंथांमोन बा आंनिनो बिदा फंबाय इउटुबार नोंथांमोन बा फेसबुक क्रिएटर नोंथांमोन आंगोनि जानानै नोंथांमोना जोंनि दुखुआव दुखु जाफानानै जोंनि टेनसनाव नोंथांमोनाबो टेनसन जानानै जों बिमा बिफा बा जोंनि न'खरनिफ्राय नोंथांमोना गोबांसिन टेनसन जादों जोंनि बर' समाजनि हिन्जावसा उन्दै उन्दै बिनानावमोनहा बा फिसाफ्रा मारैहाय बेफोरबायदि जाबाय थानो मोनखो होननानै नोंथांमोना गोबां दुखु जारला सिन्था खालामदों जों बिमा बिफानिफ्राय बांसिन बिनि थाखाय जोङो रोजा रोजा नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आखाइ खबजोबै खुलुमबोनाय थाबाय स' जों आसा खालामो नोंथांमोनहा जोंखौल' नङा बा जोंनि फिसा गोमानायाव जोंखौल' मदद होदों बे नङा गुबुनखौबाबो नोंथांमोना बर' हिसाबै बेबायदिनो अननायनि गेजेरजों बयखौबो सापर्ट होलां आंबो हानायमानिखौ सापर्ट होलांबाय थागोन मोनसे समनिफ्रायनो आङो गुबुननि फिसाफोर गोमानाय मानाय होदावरि होसावरि नागिरबायनानै लायनानै फैबाय आरो भिडिअबो होबाय थिग दिनै फैनानै आंनि फालायाव बे फालाया गोलैफैदोंमोन आंनि फिसाया गोमानायाव दिनै नोंथांमोना मदद होदों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर फिन खेबसे बुंबावो दा गुबै बाथ्राया बेनो जे माब्रैहाय आंनि फिसाया खारा नङा होमबा जों बेखौ बयबो मिथिनो लुबैनानै दं दा आं फिसानावनो सोंनि मामा नोंसोरो मा गोसो जानानै सानैजों न'निफ्राय ओंखारबोआमोन बहा थांनो होननानै ओंखारबोनायमोन आरो जों खोनानो मोननाय बायदिबा नोंसोरो आलाइसि बर' नोंनि लोगोआ बेखौ न'आव दोनलांदोंमोन ओमफ्राय नोंसोरो दा गुवाहाटिथिं मारै मोनफैगोन मामा नोंसोर बेखौ गासै नायगिरिफोरनिसिम फोरमायहर आखाइ खबजोबनानै खुलुमबाय खुलुमबाय जोङो माने आलासिखौ दोनलांनानै थांदोंमोन ओमफ्राय बेयावहाय समायना होननाय बे समायना होननाय बिमाया आंखौ सानफ्रामबो होनबाय थायो नोंखौ नोंसिनि बाबाया फाननो लांदोंमोन होननानै आंखौ सानफ्रामबो बिदि होनबाय थायो आं दुखु मोनो ना बिदि होनजाबाय थाबा ओमफ्राय नों आलासियाबो लिंखानायजों आं फैदों आरो आलासियाबो लिंखादोंमोन समायना होननाया अबेनि रुफै गामिनि समायना बुङो ना बिमाया बुङो बिमाया बुङो लोगो मोनबानो होनबाय थायो आंखौ आच्छा बहा फाननो लांदोंमोन होनना बुङो बङाइगाव ओमफ्राय नोंसोर दा बेखौ दुखु मोननानै नोंबो फैफाबाय आलासिजों फैनानै नोंसोरो बहा थांनो होननानै फैयामोन आं माने नोंनाव बे खोथाखौ नंगौ नङा होननानै सोंनो होननानै फैदोंमोन आरो बङाइगावआव थांनायखौथ' नोंबो मिथिगौ मिथिया होमबा मिथिनानै नों बै मानसिनावनो मानो उल्था फाल्था सोंनो रोंदिया नोंखौथ' आं फरायनो होननानैसो लांदोंमोन बेयावबो नङा होमबा नों थानो सुखुवाखै होननायखाय लाबोफिनबाय आं नोंखौ नङा होमबा बेवलाय आरो मानो फाननो लांदों जाखो दा मेन बाथ्राया नुदोंना गुबुननि बिमा फिसा न'खर संसार आलो गोजोन जानायखौ गुबुना मेगन साग्रा दङ रायजो राजाफोर दै दा फिसाया जि बाथ्राखौ खोनादों बेखौ आङो नै फिसानिनो समाय बा फिसानिनो खर' दांनानै आङो लोगोसे बिमानिनो खर' दांनानै आं समाय लादों आं बेबायदि माब्लाबाबो सानाखै गोरोन्थियावबो बे बाथ्राया मालाबाबो जानो हाया बे रं एन्सार बा रं कुइसन बिथांमोनहा मा साननानै जे जोंनि न'खराव बेफोरबायदि अर सुदों जों बेखौ बुजिया नाथाय दिनै जोङो न'खराव गैया होननानै हालाय हाफायजों गुबुन जायगायाव थानानैबाबो जों फिसाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामलांनो हागोन नामा साननानै जों गुबुन जायगायाव थायो खस्थ' खालामो दिनै बेराफारसे आं बेमार जानानै दं नोंगौ आं खामानि दामानि मावा बा मावनो हाया
बेनि खारनावनो आं दिनै बेमारनि थाखायनो आं खामानि दामानि मावनो हाया बे इउटुब चेनेल खुलिनायनि गेजेरजों आं इउटुबजोंनो माबा मोनसे जालांगोन नामा होननानै आं इउटुब चेनेल खुलिनानै आं सलायबोगासिनो दङ आरो लोगोसे फेसबुकआवबो नाजागासिनो दङ दा बिनि गेजेराव जोंनि न'खराव माबायदि अरसुना होदों नङाना दिनै फिसानि खुगानिफ्रायबो खोनाफिनबाय फिसाखौ आङो बङाइगाव मोनसे समाव बेफोरबायदिनो जोंनि न'खरावथ' गैखाया नालाय आं फरायहोनो होननानै लांदोंमोन जेब्ला आं बङाइगाव सिकिउरिटि जब मावदोंमोन बे समाव आं फिसाखौ आंजोंनो फरायहोनो होननानै लांदोंमोन दा बेवहाय फिसाया थानो सुखुवा मानो सुखुवा होनना बुंनायखाय आङो लाबोफिनदों खुद गावनि खुगानिफ्रायनो मिथिना मोनबाय नंगौना नङा मामा नंगौ औ नंगौ गोसोआव थाखानाय जोंहा फिसालाजों समानफ्रामखा बिनिफ्राय एसे देरसिनसोबावमोन खोमा बे समावनो आं लांदों लांनानै फिसाया फरायनो बेयाव थायाबाबा आङो आं न'आव थांफिनसै होनबाय आं लाबोफिनबाय न'आव दिनै फैनानै आंनि फिसाया 13-14 बोसोर जाफैनाय समाव बेबायदि अर सुना होदों बिथांमोनहा मा साननानै बिदि सुना होदों बिनि भाबा निस्सय बारग'आ इसोरा दङ इसोर गैया होननानै रावबो संसाराव बुंनो हाया इसोरा दङ बिथांमोनखौ बिनि फाबखौ इसोरा होखागोन बिनि साजाखौ इसोरा होखागोन दा नायगिरि भिउवार्स नोंथांमोना सेलेक्सन खालाम थारैनो दिनै फिसाया मा बाथ्रा बुंदों आरो बिनि एन्सारा फिसानावनो दंखायो फिसायानो होफिनखाबाय नङा होमबा आं फरायहोनो होननानै लांदोंमोन फिसाया फरायनो सुखुवा माया होननायखाय आं लाबोफिनदों नङा होमबा दा नोंसोरो गुवाहाटियाव पल्टन बाजाराव जे ओंखारफैदोंमोन गुवाहाटि स्टेसनाव बेवहाय नोंसोर सानबेसे थाखो बेवहाय जोङो माने 2 थारिख खालि फैदोंमोन नालाय 2 थारिख खालिनो जोङो आंथ' लामाखौ सिनायला ट्रेनजों फैफेराखै बेयाव आं बेखौ आलासिखौ होनबाय आरो सार सासे लोगो मोन्दोंमोन नालाय पुलिसखौ ओमफ्राय बियो होनबाय आरो जोङो लामाखौ आन्दायबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोंखौ दोनलांनो हागोन नामा होनदोंमोन बियो ओमफ्राय जोंखौ थानायाव लानानै थांदों आरो थानायाव लांनानै मानो फैदोंमोन मानो मादोंमोन होननानै जोंखौ सोंनाय जादों बिसोरो ओमफ्राय जों बिदि खोन्थानानै ओमफ्राय दसे थानानै जोंखौ माने मेडिकेलावबो लांदों चेकआप खालामनो मेडिकेलाव चेकआप लांखांनानै ओमफ्राय जोंखौ बे CWCआव लानानै फैदों आरो बिदिनो बिमा बिफानि नाम आरि मासां बोसोर बेफोरखौ सोंदों ओमफ्राय सोंनानै जोंखौ माने बेयाव हस्टेलाव दोनहैदों आरो हस्टेल माने आश्रम दै रायजोफोर हस्टेल बायदियानो आश्रम बेयावबो माने गार्जेनफोर ओंखारफैथाराबा फोरोंनाय मानाय गासिबो सुबिदा दंजोबो आरो दा बेखौनो बुंनो सानो बे आश्रमनिफ्राय जोंहा सासे आब' बिथांजोआ खबर हरदों गोबांनो नाजानानै बे आब'निसिम आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावहरो जाहाथे बेफोरबायदिनो गोदाव सोराव जानाय गथ'फोरखौ लाखिना दोननानै जाहाथे न'खर गार्जेननिसिम खबर बा खौरां दैथायहरनायनि गेजेरजों जेन न'खरनि गार्जेनफ्रा लांफैफिननो हायो बेनो बे आब'मोननिसिम रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर बावहरो दाथ' लोगोफोर भिडिअखौ नायनानै नुखाबाय बिनिफ्राय गोबाङानो भिडिअखौ नायो बिनिफ्राय साबस्क्राइब खालामा आरोना साबस्क्राइब खालामनानै ला बयबो नोंथांमोना माने साबस्क्राइब खालामनानै लाबासो माने आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबासो माने जोंबो मोजां माने आपडेट होबाय थानो गोसो जायो आरोना बेखायनो नोंथांमोनाबो माने थाबैनो आंनि बे मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ 10K खालायनानै होगोन होननानै आसा थाबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर आरो सोर बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो आंनि भिडिअखौ कमेन्ट खालामनानै खिथाहरनो दाबावदो आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय